जोङो हाग्रामा ब्रिजनि गुदियाव आइ दैमा बिमानि साखाथियाव जोङो फैगौ 18 जानुवारिनिफ्राय 28 जानुवारिसिम जोङो मोनसे मागो दमासि फेस्टिभेल मोनसे खुंनो नागिरदों आरो बे हाबाफारिखौ बानजायदों जोंनिनो आइ रिभार बेंक डेभेलपमेन्ट कमिटिनि बेन्दोङाव जागोन आरो बे फेस्टिभेला जोङो नैबे फेस्टिभेलखौ खालामनायनि थांखियानो जाहैबाय जोंनि बर'ल' नङा बर'जों लोगोसे जेसेबां इन्डिजिनियास आसामनि जेसेबां नर्थ इस्टनि इन्डिजिनियास मानसि दं बिथांमोना मिथिंगाजों लोब्बा लाखिनानै माखासे फोरबो फालियो बै फोरबोआव बे मागो दमासियाबो गोलैफायो थ' नैबे मागो दमासिखौ जोङो माने सरजाबनानै जोङो लोब्बा लाखिनानै जोङो फालिनो थांगासिनो दङ बेयाव लोगोसे जोंनि ट्रेडिसनेल इन्डिजिनियास भेलुस कालचार्स मिउजिक एथनिक फुडखौ जोङो बाहाय जोङो प्रमट खालामनो सेस्था खालामगोन जोङो जुजिगासिनो आरो जोङो बे 10 दिनाव जोङो बिभिन्न एक्टिभिटिस लागोन जेरै जोङो बर'नि मेन जोंनि थांखियानो जाहैबाय बर'नि कालचार जोंनि बर'नि फुड आरो जोंनि बर'नि मिउजिक बेखौ जोङो प्रमट खालामनो सानदों बाहाय आरो ओमफ्राय लोगोसे जोङो फिसा मिउजिकेल एक्टिभिटिस जोङो लानो नागिरदों ओमफ्राय गेम्स एन्ड स्पर्ट्सबो जों लागोन मिउजिक कम्पिटिसन डेन्स कम्पिटिसन बिदि बायदि जोङो हाबाफारि लानो नागिरदों आरो लोगोसे जोंनि मेन थांखियानो जाहैबाय बे हाग्रामा ब्रिज गुदियाव आरो आइ बिमानि दैमानि साखाथियाव सेरफाङाव जोङो बे मेला बा जोङो बे फेस्टिभेलखौ खुंनायनि थांखियानो जाहैबाय जोंनि बर' हारिया गोदो गोदायनिफ्रायनो जुगनिफ्रायनो मिथिंगाजों सोमोन्दो लाखिनानै जोङो जोंनि फेस्टिभेल्सखौ जोङो फालियो बेजों लोगोसे नैबे मागो दमासियाबो मोनसे वान अफ दा फेस्टिभेल ओमफ्राय बे मागो दमासि फेस्टिभेलखौ जोंनि बर'फोरनि न'खरफ्रामावबो बयबो जों फालिखायो दा बेखौ जोङो गुबुन हारि गुबुन मानसिफोराबो जे बेखौ मिथिथों जों बेखौ हाइलाइट खालामनो थाखाय बे थांखिखौ जों हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोंनि ट्रेडिसनेल भेलुस कालचार्स डेन्स फर्मस आर्ट्स मिउजिक्स गासिबखौबो जे जोङो प्रम'सन खालामनो हायो बेनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेजों लोब्बा लाखिनानै माखासे गेलेनाय मानायफोरबो लाबोगोन नामा? औ गेलेनाया थागोन जोंनि ट्रेडिसनेल जेरै जोङो माने थालिरनि खुन्थिया बानायनानै बाहाय थाव फुननानै जेनेबा गोजौआव प्राइज थागोन जेनेबा दाउ थाबाय माबा थाबाय बेखौ जुदि हायोबा बे मोनलांबाय बिदि टाग अफ वार थागोन लोगोसे जोंनिया माने थिंख्लि बुफायनाय ओमफ्राय लोगोसे हांसो हमनाय सियार हमनाय माने बायदि ट्रेडिसनेल भिलेज गेम्सखौ जोङो बाहाय प्रम'सन खालामगोन आरो जोंनि बे प्लेटफर्मनिफ्राय मिउजिकआ जाहैबाय फार्स्ट अफ अल जोङो बांसिन जोङो गुरुत्थ' होसिनदों जोंनि ट्रेडिसनेल दामनाय देनाय मोसानाय डेन्स फर्मसफोरखौ जों बाहाय देखायगोन लोगोसे जोङो जोंनि बर'नि जा मडार्न डेन्स दङ बा जोंनि मडार्न गान दङ बेखौ जोंबो एसे सरजाबनानै प्रमट खालामगोन आरो दा बैहाय जोङो माखासे जोङो सिंगारफोरजों जों रायज्लायगासिनो दं बर'नि सिंगारफोर लाबोनो जों सेस्था खालामगासिनो दं नाजागासिनो दं आरो फुडआनो जाहैबाय बे मागो दमासि बे समाव जों मा जायो जोङो फिथा जायो बिभिन्न डिफारेन्ट काइन्डस अफ जों मेरि मेकिं बानायो जों फिथा बानायनानै जोङो जायो लोगोसे जोङो दाउ बेदरा बेथ' थाखाबायानो जोंना ओमफ्राय लोगोसे जोंनि दिनै जोङो बे प्लेटफर्मनिफ्राय जोङो जोंनि ट्रेडिसनेल जा लिकुवर दं ट्रेडिसनेल लिकुवरखौबो जोङो प्रम'सन खालामनो जोङो हाबाफारि लादों आरो बे प्लेटफर्मनिफ्राय मानोना दिनै गुबुन जायगायाव गुबुन नोङो जेनेबा स्टेट्स बा जोंनि आसामनिनो दाखालि बावैसो जोंनि दिमा हासाव जुदिमा फेस्टिभेल बिथांमोना बानायदों बे जुदिमा फेस्टिभेलाव बिथांमोना ट्रेडिसनेल लिकुवरखौ बिथांमोना प्रम'सन खालामदों बिदिनो जोंबो जोंनि बर'निया जोंनो ट्रेडिसनेल लिकुवरखौबो जोङो प्रम'सन खालामनानै जोङो GI टेगिं मोननायनि लामायाव जोङो जे इजि जाथों खामानिया बेनि थाखायनो जों बेखौबो प्रम'सन खालामगोन आरो अनलि ट्रेडिसनेल लिकुवरस आरो जोंनि बाहाय बे मा होनो जोंनि बे फेस्टिभेलाव IFML इन्डियान मेड फरेन लिकुवरखौ कमप्लिटलि जों बेन खालामदों जोंनिफ्राय जोंनि कमिटिनिफ्राय जों कमप्लिटलि बेन खालामनाय जादों आरो बेखौ जों स्ट्रिक्ट मेजार्स लागोन बिनि सायाव सोरबाफोर जुदि बेखौ इउज खालामोबा बा सोरबाफोर बेखौ जुदि फानोबा जों स्ट्रिक्ट मेजार्स लागोन आरो बाहेरनि लोंग्रा जिनिसखौ जोङो टटेलि बेन खालामगोन आरो लोगोसे जोङो डिफारेन्ट काइन्डस अफ साब कमिटिस जों बानायदों जेनेबा सेनिटारि एन्ड वेस्ट मेनेजमेन्ट बानायदों इरिगेसन दैनि मानि जोङो साब कमिटिस बानायदों ओमफ्राय जोंनि
माने मेन कमिटिनिफ्राय जों साब कमिटि बानायनाया बेफोर हाबाफारिखौ गावबा गाव रेसपन्सिबिलिटिखौ लानानै खामानिखौ मावगोन आरो गावबा गाव दायित्वखौ लानानै मावगोन। मागो दमासि फेस्टिभेलाव रायजो राजाखौ मा खावलायो? औ आं बे ओनसोलनि बे चिरां डिस्ट्रिक्ट बा गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्रायबो आङो गासिबो रायजो राजाखौ लैहोर लैहोर फैनानै बे मागो दमासि फेस्टिभेलाव बाहागो लानानै जेनेबा जोंनि ट्रेडिसनेल भेलुस कालचार्सखौ बिथांमोननि गथ' गथाया जे फैनानै मिथिथों सोलोंलांनो हागोन आं मिजिंथिबाय आरो लोगोसे एन्जय खालामनोबो हागोन। दा मिथिंगायारि समा बिराद मोजां दा बे आइ दैमा सेरफां साखाथियाव माने समायना एकदम जायगा आरो बेयाव फैनानै टाइम स्पेन्ड खालामनो हागोन। लोगोसे खाथियावनो पिकनिक स्पटबो दङ। पिकनिक स्पटआव बिथांमोना फैनानै पिकनिक जाफैनो हागोन आरो बेखौनो आं खावलायहरबाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय। बे मागोनि फेस्टिभेलखौ खुंनानै जों मोनसे मेसेज होनो हायो जे जोङो जाबाय डिस्टिंक्ट हारि, डिस्टिंक्ट कालचार, डिस्टिंक्ट लेंगुवेज, डिस्टिंक्ट गासिबो जोंना दंजोबो। ओमफ्राय बे जिनिसखौ जोङो वर्ल्ड लेभेलाव बा नेसनेल लेभेलाव जों प्रम'सन खालामनो हायो। बेखौ जों प्रम'सन खालामबा जोंनि हारिया माने गेवलांसिन जागोन, गुवारसिन जागोन आरो ओमफ्राय बेजों लोगोसे साखाथिनि खाथि खालानि मानसिफोरा जे जोंनि माने डिफारेन्ट काइन्डस अफ फिथा आरि ट्रेडिसनेल डेन्स फर्मखौ बिथांमोना नायनानै सोलोंनो हागोन। जोंनि भेलुस एन्ड कालचार्सखौ बिथांमोना गोग्गानो हागोन आरो जोङो मोनथिनो हायो बावैसो सिगांनि बोसोरफ्राव बिनि साखाथियावनो दैजिं फेस्टिभेल होननाय मोनसे फेस्टिभेल फोरबो खुङोमोन। स' बेजों कम्पेयार खालामनानै रुजुनानै नैबे फेस्टिभेला माबायदि जागोन? जोङो सिगाङाव दैजिं फेस्टिभेल जादोंमोन नंगौ बियो दिनैनिफ्राय बोसोरथाम बोसोरब्रै सिगाङाव जादोंमोन। दा जों बैखौ रुजुनानै जों बे फेस्टिभेलखौ खालामनाय जायाखै। बे फेस्टिभेलनि थांखियानो जुदा। इयुनफोराव जुदि दैजिं फेस्टिभेला जाफिनोबा जोंनो बुंनांगौ गोनां गैया। खिन्थु सिगांनि फेस्टिभेला माने नोंनिया गभर्नमेन्ट फान्डेडमोन ओमफ्राय लोगोसे बाहेरानिफ्राय माने आसाम टुरिजिमा बेखौ लादोंमोन नालाय। दा आसाम टुरिजिम बा बड'लेण्ड टुरिजिमा बेखौ लानायखाय बै जोंनि एरियाखौ जोंनि नर्थ इस्ट एरिया बा जोंनि आसाम एरियाखौ बोरै हाइलाइट खालामनांगौ बेनि थाखाय बिथांमोना माखासे प्लेन एन्ड पलिसिस लानानै एसे मडार्न फेस्टिभेल काम ट्रेडिसनेल फेस्टिभेल मोननैबो लानाय जादोंमोन आरो बिथांमोना। दा बिथांमोना बैयाव गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो बेरायनो मानो मानसिफोरा फैदों बा मिथिलांदों। जोंनि बड'लेण्ड एरियाखौबो जोंनि हाइलाइट जादों, लोगोसे आसामाबो हाइलाइट जादों आरो बै थांखिखौ लानानै बिथांमोना बै दैजिं फेस्टिभेलखौ खुंनाय जादोंमोन आरो ओमफ्राय दा जोंनि बे आइ दैमा मागो दमासि फोरबो जों बेखौ खुंनाया जाहैबाय जोङो ट्रेडिसनेल भेलुस आरो रुट्सखौ जोङो लाखिनो थाखाय बा बेखौ प्रम'सन खालामनो थाखाय मेनलि बे फोरबोखौ जों खुंनाय जादों आरो दिनै नोंथांमोना नायनो हागोन जोंनिनो चिरां डिस्ट्रिक्टआव मोनसे दाबसे जायगायावनो मागो दमासि फोरबो बिथांमोना दमासि फोरबो फालिनो थांगासिनो दं। गभर्नमेन्ट अफ बिटिआर बा बिटिसिनि गभर्नमेन्टनि बेन्दोङाव बिथांमोनाबो खुंनो थांगासिनो दं। दा थिग बेबायदिनो जोंनावबो बाहाय जों खालामनो थाखाय जों नाजादों आरो जों गोजायै।